खुलुमबाय रायजोफोर जाय नखरनि फिसाला फिसाजोफोरा लेखा फरायाव मोजां फरायनाय लिरनाय गासैयावबो मोजां बा रिजाल्टफोरखौ मोजां लाबो स्कुलनिफ्राय बै गथ'नि थाखाय निजेनि बिमा बिफाया जेमान हाजिरा खामला मावनानैबाबो बै फिसाला फिसाजोखौ फरायहोनो खोब नाजायो आरो बिदिनो सासे मानसि रमेश मुंनि जायहा फिसाला सासे आरो फिसाजो सासे क्लास 9 आव खोब मोजां रिजाल्ट बानायदोंमोन आरो बै रिजाल्टआव माने सानैबो फार्स्ट डिभिजन फैदोंमोन आरो फैनायखायनो बिमा बिफाया सानबाय जे सानैखौबो स्कुलनिनो सोरबा टिचारा जुदि टिउसन लायोबाथाय जोबोद मोजां जागोन मानोना बिसोर मिथिखानाय साबजेक्टआव आरो कुवेश्चनफोरा मा फैगोन मा फैया बिसोर मोनसे आइडिया थायो बेनिखायनो बिसोरो बिमा बिफा सानैबो फिसाला सानैखौ लानानै स्कुलाव थाङो आरो थांनानै बै स्कुलनि प्रिन्सिपालजों रायलायहैयो जे ओरै बाथ्रा जोंहानि फिसाजो आरो फिसालाखौ माने टिउसन सिखायनांगौमोन आरो बिदि बुंनायाव गोबां टिचारफोरानो बुंबाय जों हानाय नङा नखराव खामानि दङ स्कुलाव फैनांगौ आरो गोबां इमान माने बहुत प्रेसार जायो गतिके जों हानाय नङा सासे मेडाम दङ बै मेडामा टिउसन लायो गतिके बै मेडामनाव हो जोबोद मोजां गथ'फोरा गोबां गथ'फोरानो बिनाव टिउसन लायो आरो बिदिनो मास्टारफोरनि खोन्थाखौ लानानै बिमा बिफाया बै मेडामनाव थाङो मेडामनि मुङा जाबाय गीतान्जलि आरो फिसाला फिसाजो सानैखौबो लानानै थांनानै बै मेडामजों रायलायहैयो रायलायनानै बुंबाय मेडामा जे जागोन बेलासे फैनो खोन्थाबानो जाबाय गाबोननिफ्राय आरो बिदिनो थाग थिग जाबाय जानायनि उनाव बै फिसाजो फिसाला सानैबो सानफ्रोमबो टिउसनाव थाङो फिसालानि नामा अजयमोन आरो बै फिसाजोनि नामा पिंकिमोन सानैबो बिदिनो ज' थाङो ज' फैयो नाथाय सानसेखालि मा जानायसै बै मेडामा माने सानैखौ बुंबाय जे नोंसोरो मोनसे खामानि माव सानैबो एखे लोगो दाफै सासे बेलेग समाव फै आरो माने 1-2 घन्टा सिगां फै आरो सासे 1-2 घन्टासो उनाव फै बिदि बुंनायखाय बिसोरबो बिदिनो फैबाय आरो फैनायनि उनाव बै मेडामनि एक्चुअली ओरैबायदि बिनि गोसोआ गलिलांदोंमोन बै अजय होननाय गथ'आ ओरैनो बैसोआ 17 बोसोरल' नाथाय नुनायाव माने ओरैबायदि गोजौ गेदेर बिखौ माने 23-24 बैसोनि सासे सेंग्रा गथ' रखम नुयो आरो बिनि महरा जोबोद मोजांथारमोन समायनाथारमोन बिनि थाखायनो बै मेडामा लासै लासै बिनि माने बिनि जि महर बेयाव गलिनानै माने गावनि गोसोखौ लाखिनो हायाखैमोन बियो आरो मोनसे ओरैबायदि जाथायालागै बिनि माने गोसोआ थांदोंमोन जेराव सानफ्रोमबो बिखौ माने गाज्रि नोजोरजों नायोमोन आरो लोगोसे गोबां बिदि माने आखाइफोरखौ टाच खालामलाबायोमोन जानला मानला आरो बिदिनो सानसे समाव ओरैबायदि जायो जबरदस्ति बिजों गावसोरनि देहानि सोमोन्दो बानायो आरो बिदिनो बानायनाय उनाव बे सेंग्राया एक्चुअली बहुत बिखौ माना खालामदोंमोन नाथाय बियो मानियासै आरो बिदिनो प्राय जि साननैसो बियो टिउसनाव थाङो हप्तासेयाव बे हप्तासेनि गेजेराव जै दिन थाङो ओइ दिननो बै टिचारा बेफोरबायदि खालामनो हमो नाथाय लासै लासै बै सेंग्राया टिउसननि थाखाय माने इन्टारेस्ट गैया जाबाय बिमा बिफानो दा बुंनोबो हाया मानोना बिमा बिफाया जोबोद खस्थ' मावनानै बै खासे टिउसन मास्टारखौ माने जगार खालामनानै होदो आरो दा थाङा होनबाबो न'आव रायजागोन आरो इखैजा मोनसे काहिनी जाबावदों मा स्कुलाव बै सेंग्राया सासे गोसो थोनाय सिख्ला दंमोन प्रनिता होननाय आरो बै प्रनिताजों जेब्लानो रायलायनाय नुयो बै टिचारा माने खोब खेरा मेगनै नायो आरो उनाव टिउसनाव थांबाथाय बुङो बै सिख्लाया सोर बै सिख्लाजों मानो रायलायो नोङो बेफोरबायदि गोबां प्रश्न नाथाय बे अजया बुङो बे आंनि लोगो आरो आं बिखौ जेब्लाबो गारनो हाया आरो बिदि बुंनायखाय बै टिचारा मा खालामो सानसेखालि बिसोर सानैबो जेब्ला माने बिसनायाव दंमोन गावसोरनि जि देहानि सोमोन्दो बानायबाय थायोमोन बै समावनो गंसे मबाइल माने दोनखुमानानै केमेरा अन खालामनानै बिसोरनि भिडिअखौ बानायो आरो बानायनायनि उनाव बै टिचारा बिखौ ब्लेकमेल खालामनो जुजियो जे नों जुदि आरोबाव बै सिख्लाजों लोगो जाबावोबा नोंनि बे भिडिअखौ आङो गासैनोबो खोन्थिजोबनो हागोन नोंसोरनि न'खराव खोन्थिजोबनो हागोन आरो बिदि बुंनायाव
बे अजाया खोब रागा जोङो आरो रागा जोंनानै बियो न'आव फैफिनो आरो फैनानै सानो जे गाबोननिफ्राय आं बे टिउसनाव थांलिया आरो बिदिनो साननानै बियो गोबाव सम टिउसनाव थाङियाव सानसेखालि बै मेडामा गावसोरनि न'आव फैयो आरो न'आव फैनानै खोब माने रायफ्लायो बिसोरखो जे टिउसनाव थाङाखै मानो थाङाखै उनाव रिजाल्टआ बया जाबाथाय आंनो खोन्थानाङा आंहा हले दाय नङा बेफोरबायदि बुंनानै बेयो टिचारा थांनायसै बे आरो बिनि बाथ्राखौ खोनासंनानै न'नि बिमा बिफाया सानो मा टिचारा माने खोब मोजां मोनो बिसोरखो बेनि थाखायसो बेफोरबायदि बाथ्रा बुंदो आरो फिसालाखौ जबरदस्ति अखानायै माने टिउसनाव थिनहरो आरो टिउसनाव थिनहरनाय उनाव बेफोरबायदिनो बेयो मेडामा सिगांनि बायदिनो बिखौ गावनि रुमाव लाना थाङो आरो सिगांनि बायदिनो जों माने खामानि मावनो नागिरोमोन नाथाय इखालि बियो माने जेमान जबरदस्ति खालामबाबो बे सेंग्राया इखालि मानिथारासै आरो बाराद्राय मानियैयाव बै गितानजलि मेडामा मोनसे माने गंसे सुरि बिनि जि मैगं हाग्रा सुरिमोन बेखौ लाना फैनानै बेखौ आक्रमन खालामना होयो आरो आक्रमन खालामनायाव एसे जोखोम जायो नाथाय बियो बेखौ नाख्लायनानै टिचारखौ नाख्लायनानै बे न'निफ्राय खारबोयो खारबोनानै ससे लामा फैनायनि उनाव बे लामा जिङाव गोलैनानै थायो नाथाय भाग्यआ मोजां खालि गावसोर गामिनिनो सानैसो सेंग्रा साइकेलजों फैबाय थानायाव बे अजयखौ मोनो लामा जिङाव आरो बेखौ हस्पिटालाव लाना थाङो हस्पिटालाव लांनायनि उनाव डक्टरफोरा बुङो जे पुलिसनो इनफर्म खालाम मानोना बेफोरो पुलिस केससो आरो बिनिखायनो बै लोगो सानैया फार्स्टआव न'आव जनायहरो जे नोंसानि फिसालाया ओरै थोरै जादों आरो बिनिखायनो न'नि गासै मानसिफोराबो गाबै गाबै बै हस्पिटालसिम मोनहैयो आरो मोनहैनानै पुलिसनोबो बे बाथ्राखौ जनायो आरो पुलिसा दासिमबो माने बै गितानजलि मेडामनि न'आव थाङो न'आव थांनानै गितानजलि मेडामखौ नागिरनानै मोना बिनि मबाइलाबो सुइच अफमोन आरो बहुद दिन बेखौ नागिर मोनैयाव बिनि मबाइलखौ ट्रेक खालामनाय जायो आरो सानसेखालि बिनि जि मबाइल नाम्बार बेखौ माने राजस्थानावसो माने लकेसनखौ मोनो आरो मोननानै साननै उनाव बेखौ राजस्थाननिफ्राय ग्रेप्टार खालामनाय जायो गतिके नाय नोंथांमोन जोङो जाय गथ'फोरखौ पुरा माने जिबनखौ बे टिचारफोरनि आन्दाराव माने हेगारनानै होयो आरो बेफोरबायदि टिचारा जुदि बेफोरबायदि खामानि मावोबा जोङो माबोरै फोथायनो हागोन दिनैनि बै सुबुंफोरखौ आरो बे जाथाया जाबाय बिहारनि एकदम रियेल स्टरि नोंथांमोननो आं लाबोदों जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।